जिमुनि आरो जिति। सोर सासेया देरसिन सोरबा खोन्थानो हागोन? मालाबाफोर बेफोरबायदि क'क्राझार बा चिरां बेफोरबायदि उदालगुरि मालाबाबो बेफोरबायदि भिडिअ बानाय बानाय बेफोरबायदि सिख्ला नागिराखै बा हिनजाव नागिराखै, हिनजावखौ बेफोरबायदि नागिर। जों बे मुगानि गोदान हारि, जों बर' हारि, जों दावबायारि आबादारि, जों मावलाङो जालाङो। जोंना बे संसारखौ जों बयबो खुंलांनांगौ, मिथिबाय? जोंनि बे बुहुमाव जानो गैयै रावबो दाजासै। बेनि थाखायनो जों माने बे नेरसोनखौ जों लाखिनो थाखाय जों फोरोंदोंसो दावबायारि आबादारि ना फंबाय। जों दावबायारि आबादारि मावै दाङै खुंलांगोन जों बर' हारिखौ। आय' हा हु गैयाब्लाबो नेरसोनखौ देखायलांगोन जों जारिमिनाव, नोंथांमोना बयबो नुजोबगोन। जाबायना? मेथाइखौल' दं दे। गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दा आंजों दङ आंनि भागिन जिउति आरो जिमानि। आं दा जिउतिखौ देखायग्रोबाय आंनि भागिनखौ, बेनिफ्राय दसे उनाव आङो जिमानिखौबो देखायगोन आंनि भागिनखौ। सानैबो जा गिदिर जाबाय नै, नाय आंजों समान जाबाय, आंजों समान जाबाय नै। मानो होनोब्ला आब'आ जोबोर गोजौ गिदिरमोन। आब'आ माने बिसोरनि बिमाया ओरैबायदि गोजौ गिदिरमोन, बेनिनो बिसोर लादों माने समान समान बिमा बायदि। बेनिफ्राय ओरैबायदि दुखुनांथाव, जोबोर समायना दिनैनि बे मोनाबिलि समा जोबोर समायना। जोंहा दा जिउथि भागिना केमेरा हमदों। बे मोनाबिलि समा ओरैबायदि समायना, नाथाय ओरैबायदि दुखुनांथावबो। आङो बर' गामि गामि बेरायगासिनो दङ दाखालि बावैनिफ्रायनो। बेरायै बेरायै ओरैबायदि न'खरफोराव नुबोयो, सोरहाबा माइरं गैया, सोरहाबा बोराय बुरैल' थैहां थैहां अबस्था, सोरहाबा खम्बल गैया। गोसोआनो माने गाबनानै फैयो, ओरैबायदि दुखु मोनो। थिग दिनैबो बेफोरबायदि समायना जायगायाव ओरैबायदि दुखुनांथाव जोंहा जिउति आरो जिमानि भागिन, ओरैबायदि दुखुनांथाव। दिनै बिबै दङ, बिफा दङ। दिनै जिमानि आरो जिउति भागिना क्लास 5 मोनबाय, क्लास 5 मोनबाय ना? क्लास 5 मोनबाय। मोनसे समाव आं भिडिअ बानायनानै खोन्थाखाबाय, जोंहा जिमानि आरो जिउतिनि बिमाया आंजों लोगोमोन। बेनिफ्राय आब'जों गासैबो जोबोर मोजां थांलाय फैलायमोन। दिनै आब'आ बे बुहुमाव गैला। दिनै बिबै दङ, बिबैयाबो बुरैबाय मादैया। बेनिफ्राय जिमानि आरो जिउतिनि बिमायाबोथ' गैखाला उन्दैयावनो। बेजों लोगोसे जिमानि आरो जिउतिमोननि आबौआबो गैला। माने ओरैबायदि दुखुनांथाव। दिनै जिमानि आरो जिउतियाबो देरलांबाय। दिनै बिफा दङ, ओरैबायदि दुखु मोनो। बिफा बिबै बिसोर दं दा। दिनैनि समाव बेफोरबायदि मोजाङैनो गथ'फोरखौबो मोजाङै मोजां फरायहोगासिनो दङ। नाथाय जोबोर आजिब दुखु मोनो। बेफोरबायदिनो जोंनि बर' समाजाव गोबां दुखु दाहाजों बुंफबनानै न'खर संसार जानाय बर' न'खर दङ गामि गामि। आं हाबनानै नायो, जोबोर माने दुखुबो मोनबोयो, मा खालामनो हानो। बेनिफ्राय गोबां फंबायमोनानो बा आदामोनानो आंखौ बुङो, फंबाय जोंनि जायगायाव फै, दिखियाजुलि बा सनितपुर बायदिसिनायाव फैनो। आं थांगोन। आङो लासै लासै बेरायगासिनो दङ, खेबसेनो हाजोबा। आङो मोनफ्रोमबो जायगायाव आङो लासै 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 बर' गामि गामि हाबनानै आङो बेरायलांजोबगोन बा आं भिडिअ खालामलांजोबगोन। आङो बे बाराव मोनफ्रोमबो जायगायाव थांनो हायैनि थाखाय आङो सरि बियो गासैनिसिमबो। गोबां जायगायाव आं बेरायनो हायाखै, नाथाय गोबां जायगायाव आं हाबबाय, गोबां बर' गामियाव हाबनानै नायबाय, बर' गामिनि दुखु सुखुखौ नुबाय। बेनिफ्राय माखासे बाथ्रा फार्स्ट फैनाय समावनो आङो गोबां इउटुबाव माने सोरबाया साननो हागौ चिरां क'क्राझार बा उदालगुरिथिं हिनजावखौनो लायनो थांमारदों। बेफोरबायदि नङा। हिनजावा ओरैनो लामा दथायाव बोखांना लाना फैनाय, सानसेनो लाना फैनानै हाबा जाफैनाय, बेफोरबायदि मालाबाबो नङा। मानो होनोब्ला खेबसे संसार जानायनि उनाव बे संसारा बायफिननांगौब्ला ओरैबायदि माने बेखौ साननानै माने हिनजावखौ ओरैनो लामा दथायाव समायना नुबानो बोखांना लाबोगोन, बेफोरबायदि मालाबाबो नङा। बेफोरखौ जों इउटुबाव गासैबो आंखौ आदा जेम्स माला हाबा जागोन बेफोरबायदि सोङो। बेनिफ्राय बेजोंनो लोगोसे आंबो मा खालामो ओरैनो इन्जय खालामनो थाखाय गोबां बाथ्राखौ बुङो, सोरखौबा एदावनानै बिखुमजो फिसाजो दंना गैया, बेफोर जास्ट ओरैनो इन्जय खालामनो थाखाय रंजानो थाखायसो बुङो। मालाबाबो बेफोरबायदि क'क्राझार बा चिरां बेफोरबायदि उदालगुरि मालाबाबो बेफोरबायदि भिडिअ बानाय बानाय बेफोरबायदि सिख्ला नागिराखै बा हिनजाव नागिराखै, हिनजावखौ बेफोरबायदि नागिरा। मानो होनब्ला संसार जानाया बेफोरबायदि नङा। संसार जानायाव गोबां साननानै बा जाय सिख्लाखौ लागोन आं बे सिख्लायाबो आंनि न'खरनि आंखौ बुजिनो हानाय जानांगोन, थिग बेफोरबायदिसो जुलि जायो बा हाबा जायो। माखासे गोबाङानो साननो हागौ इउटुबाव सानफ्रोमबो हिनजाव हिनजाव सिख्ला बा बायदिसिना इउटुबारफोराबो सोङो, बेफोरबायदि जेबो नङा, जास्ट बिसोरो इन्जय खालामनो थाखाय आंनियाव सोङो। नाथाय आंबो बेफोरबायदि इउटुबनि गेजेरजों बा बायदिसिना जायगायाव बेरायनानै बेफोरबायदि हिनजाव नागिराखै, नोंसोर मालाबाबो सानना, जास्ट जोङो इन्जयसो खालामदों। बेनिफ्राय दिनै आंजो बे समाव जोबोद दुखुनांथाव, मोनाबिलि समाव जोबोर समायना, आं दहायनो बुंबाय जोबोर समायना, नाथाय थेवब्लाबो दुखुनांथाव। आंजो दङ जिमानि, भागिन आरो जिउति। बेनिफ्राय आङो सासेखौ देखायबावनोसै, आरो आङो बेखौनो बुंगोन सोर सासेया देरसिन सोरबा खोन्थानो हागोन नामा कमेन्ट बक्सआव नाम होनानै, जिमानि आरो जिउति ना, रावबो खोन्थानो हानाय नङा। नाथाय लकेलनिया मुसलपुरनिया हानो हागौ, नाथाय गुबुन जायगानिया जिमानि आरो जिउतिया सोर सासेया देरसिन बेखौ रावबो खोन्थानो हानाय नङा आं सानो। आं दा देखायगासिनो दं सानैखौबो। थौ भागिन बेजों थांलाय, थौ थाबाय, थौ थाबाय, थौ थाबाय, थौ थाबाय, थाबाय ओरै थाबाय। नै जिमानि आरो जिउति दं बेवहाय, सोर खोन्थानो हागोन सोर सासेया देरसिन? कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। नामखौ खोन्थाना होबावनाय भागिन खेबसेबाव। जिउति, बे जिमानि आरो बे जिउति, सोर सासेया देरसिन सोरबा खोन्थानो हागोन कमेन्ट बक्सआव? हानाय नङा, हायोब्ला खोन्था, सोर खोन्थानो हायो? फै फै बेरायनि बैसिम थांनिथ', बै न'आव जोबोद समायना, बैयाव सैमा दङ। सैमा गियो नामा? सैमा गियो? गिया ना? जिमुनि आरो जिउति, जिमुनि आरो जिउति, सोर सासेया देरसिन सोरबा खोन्थानो हागोनब्ला? बेसेबा समायना। आंनिया न'आ बै नै खालिबारिनि उनाव आंना न'आ बेवहाय जागोन। जिमानि आरो जिउति भागिन, आंना न'आ बै थालिबारिनि उनावसो जागोन, जंगलबारियाव। बेसेबा समायना बे समा। मुसलपुर, बेनिफ्राय बैहाय फाराम दङ। आंबो बैफोरबायदि फारामावसो थानो लुबैबाय, स्रि स्रि रावबो गैयै, मायबा मोनसे खामानि मावनानै। बैहाय ओरैबायदि समायना फाराम, बेवहाय थांनि आरो बेयाव थांना देखायगासिनो। थाबाय थाबाय थ' मटर बेसोर थाबाय। औ बेसेबा समायना नाय, आयु बेसेबा जाखादोंलै बेसरा। आयु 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 आयु, बेफोरबायदिसो जानांगौ अखा मोनबावनायमोनब्ला। अ बेवहाय दै गोलैदों फुख्रिनि, नै बे फुख्रिनि दै गोलैदों बेवहाय। जाखादों बेसरा, गिदिर गिदिर दंफाङा। अ बै थालिर दंफां गेजेरनि सेराव जासिगोन आंना न'आ। वाव, सुइस गेटबो दङ, नाय नाय नै। नाय गेटआबो सेनसोबाव, नाय नै बिबार बागान, नै बेफोरबायदि जायगायावसो थानांगौ। नाय नै नौ दङ ना, नौ दंना गैयाना? फै नै सुमफ्रामाबो, आयौ आंजों लोगो थारलै बिसोरो। जेबो खालामा ना? सानफ्लावार, बेवहाय सानफ्लावार, बेवहाय सानफ्लावार। जा मोजां नुदों स्रि स्रिनो। समायना न'आव सलार नुदों। फै बे न'आवबो नायनो जा, न'खौ बोरै बानायदों फै, न'खौबो नायनो। नै बेवहाय दङ मौआ, नै बेसर जायै जायै नै आं दाख्लै जालांदोंथ', जा बुरजा जालांदों आङो। औ बैनिफ्राय फै फै नै। औ नै आयु फुवारदोंमोन, फुवारदों बेखौ लालाय लालाय। वाह न'आबो नाय जा समायना। टुटु अ बे सायाव टं बानाय टुटु। आयु नाय। दंफां सिङाव नै माबायदि दालां बानायलायदों। सचिना दे बिराद टेलेन्टलै आरो ओरैबायदि मुसुखा दानो बे दंफांनि, बेखौबो देखायबावगोन र'। नाय नै बेयाव बेसरखौ सोबबाय आरो बेहाय जिरायबाय। बेफोरसो औ सानफ्लावार बेसर बिदैखौ सोबबाय आरो बेवहाय मौआ बेवहाय जिरायनानै थाबाय, माने मौ थानो थाखाय माने बानायजोबखाना दे एरियाखौनो। वाव सलिड बिदिसो बेथ' आयु फै।